गिबि गिबियावनो आंनि एसपी फट' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। आसाम लकसभानि बिसायख'थिनि दिन खालारा जेसेबां खाथि सफैदों एसेबांनो आसाम राजखान्थि हान्जाफोरा जेरैबायदि गावबा गावनि राजखान्थि हान्जाफोरनि गोख्रोंथिखौ गोरा गोग्गोम खालामनो सान हर खामानि मावगासिनो दङ। थिग बेबायदिनो बिटिआर ओनसोलावबो बर' हारिजों दाजानाय मोननै राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाफोरनि रायजो राजाफोरनि खाथि थांनानै मदद बिहैनायजों लोगोसे गेदेर जयनिं हाबाफारि लानानै जाय जेरै हायो खामानि मावनायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। मैया बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि समस्ति गयबारिनि बर' खातायाव बिपिएफआ मोनसे गाजा गोमजायै जयनिं हाबाफारि लानानै गावसोरनि राजखान्थि हान्जानि गोहोखौ दिन्थिनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जाना थांनायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। बेवहाय सुलुङाव मोनथिनाय बायदिब्ला खमैबो 4,500 थामहिनबा 5,000नि एसे खम सुबुं थुबुर जानानै बिपिएफ लं लिभ हाग्रामा महिलारि जिन्दाबाद बायदि स्ल'गानजों गरेस्वर ब्लक बिपिएफ आरो गयबारि ब्लक बिपिएफनि बानजायनायाव गाजा गोमजायै बरखाता ओनसोलखौ गोमसार होनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। बेवहाय बाहागो लानानै बिटिआरनि हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनथाम गोदान स्किमनि बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंनायखौ जोङो नुनो मोनो। बिथाङा बुंनाय बायदिब्ला मोनथाम स्किमफ्रा ओरैबायदि सेथि स्किमा जादों इउपिपिएलनि मिटिंआव थाङाब्ला अरुणोदय स्किमखौ मोना। नैथि स्किमा जादों इउपिपिएलनि मिटिंआव थाङाब्ला 75,000 रांखौ मोना आरो थामथि स्किमा जादों इउपिपिएलनि मिटिंआव थाङाब्ला पिएमएवाइनि न'खौ मोना आरो रां दाननानै होगोन। थामहिनबा अरुणोदय 75,000 रां आरो न' बे मोनथाम स्किमानो इउपिपिएलनिफ्राय मजबुत बिटिआर ओनसोलाव आथिखालाव स्किम हिसाबै सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों अजद लाबोयो। लोगोसे बिथाङा चन्दन ब्रह्मखौ सिनाया प्रमद बर' बिथाङा बर'खौ उसित खालामदों अब्ला गुबुन हारिखौलाय बहा अननो। दिनै प्रमद बर'आ बिटिआरखौ सालायनो हायाखै ओंखायनो थांनाय अक्ट'बर मासनिफ्रायनो बिथांमोना बेबायदि जयनिं हाबाफारिनि गेजेरजों बेनिफ्राय गोबां लोब जयनिं लाफैगासिनो थानाय बाथ्राखौ बुंनाय आरो मैया इउपिपिएलनिफ्राय 1,000निख्रुइबो बांसिन जयनिं लाफैनायखौ फोरमायनायजों लोगोसे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया आथिखालाव थानाय नंलिया होननानै बिथाङा बुंनायजों लोगोसे प्रमद बर' बिथांमोना हाग्रामा महिलारि बिथांमोननि बानायनाय न'आवनो थानानै बेनिफ्रायनो जोंखौ रायहरगासिनो थायो आरो 17 बोसोराव जेबो मावाखै होनना बुंनाया रावबो रायजो राजाफोरनि इन्टेलेक्सुवेल थामहिनबा बुद्धिजीबि सुबुंफोरनि खोथा नङा। बेयो खालि बेयो प्रमद बर'आल' बुंनाय बाथ्रा होननानै गोख्रों रावजों अजद दैखांनायखौ जोङो नुनो मोनो। बेराफारसेथिं बे जयनिं हाबाफारियावनो तामुलपुर जिल्लानि सासे बयजोंबो सिनायजानाय मोनसे समनि प्रमद बर' बिथांनिनो अराय समनि सान्दुं अखाखौ नेवसिनानैब्लाबो प्रमद बर'नि बिथांनि बोसोनफोरखौ फालिबोनाय बिथाङानो बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि खोथाजों खामानिजों आकाश फाताल गोरोबैखौ नुनानै बावैसो साननि सिगाङाव बिपिएफआव जयनिं जाफैनाय जितेन मुसाहारि बिथाङा गाव 5,000 बिपिएफआव जयनिं होगोन होनना बुंनायखौ प्राय मावफुंजोबनो हानानै जोबोद गोजोननाय मोननाय फोरमायनायखौ जोङो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौबो बुंबावदि बिथांमोननि बे गेदेरथार सुबुं गौमायाव फैयोब्ला इउपिपिएलफ्रा जब कार्ड दानना होगोन, रेशन कार्ड दानना होगोन, अरुणोदय दानना होगोन होनना बुंनायजों लोगोसे न' बांनि रांफोरखौबो दानना होगोन होनना बादा होसेयावबो नाथाय बिथांमोना रावखौबो होबथानो हायाखैसै। जेरैबो जेथिंबो दैबाना बायदि लोब फैनानै बाहागो लाफैनायखौ बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा जायफोर बिथांमोना जयनिं जानो फैदों बिथांमोनखौ न' थांनानै फिन खबर लाहैनायजों लोगोसे प्राइमारि लेभेलावबो जयनिं खालामहैनायनि बाथ्राखौ बिथाङा फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव एमपि इलेक्सनाव बिपिएफआनो देरहासार जागोन आरो बिटिसि इलेक्सनावबो बिपिएफआनो देरहासार जानानै सरकाराव फैगोन होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। लोगोसे बे मोनसे जयनिं हाबाफारियावनो बाहागो लानानै बिपिएफ लाइमोननि गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङाबो रोखा रावजों बुङोदि आथिखालाव प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि गासैबो मिसुलिया होननानै मोनथिनाय जाबाय होनना बिथाङा ओरैबायदि बुंफुरलाङोदि बिटिआर सरकारा फैयोब्ला 5 लाख साख्रि होगोन होनना बुंदोंमोन, सासेबो होनो हायाखै। भेन्सार फरायसालिफोरखौ उइदाउट कन्डिसन प्रभिन्सियेलाइज खालामगोन होनना बुंदोंमोन, गंसेबो हायाखै। बिथाङा बुंनाय आत्मसहायक गथफोरनो 75 रां होगोन होनना बुंनायखौ बिथाङा होनो हायाखै। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव एमए बिए फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनो साफ्रोमनोबो मास मोनसेयाव 2,500 राङै होगोन होनना बुंदोंमोन, नाथाय दिनैसिमबो सासेनोबो होआखै। बिटिआरनि खौरांगिरिफोरनो 10 कौटि रां होगोन होनना दिनैसिमबो सासेबो रां होनो हायाखै। बिटिसिआव 40टा समस्तियाव 40टा सिनेमा हल खालामगोन होनना बुंदोंमोन, दिनैसिमबो गंसेबो लुफुंनो हायाखै। एबसुनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव 40टा समस्तियाव 40टा अडिट'रियाम लुफुंनो ओंखारदोंमोन, गंसेबो लुफुङाखै। बिटिआरनि खेला बिथिंखौ जौगासार खालामनो थाखाय 40टा समस्तियाव 40टा स्टेडियाम खालामनो गोनांमोन, मोनसेबो हायाखै होनना बिथाङा गोख्रों रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा प्रमद बर' बिथांखौ बुङोदि बिटिआर एकर्डनि स्पिरिट बायदि बरमायाव बड'फा सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ मानो दिनैसिमबो लुफुङा लाबासिनो बरमानि सुबुंफोरखौ थगायखो आरो सुक्तिनि गेजेरजों एनआइटि लुफुंना होगोन होनना दिनैसिमबो लुफुङाब्लासिनो अदालगुरिनि सुबुंफोरखौ मानो थगायखो होनना बिथाङा सोंलु खालामनायखौ जों समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। लोगोसे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों
जों भेन्सार फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो गोनांमोन नाथाय बेफोर बाथ्राखौ आथिखालाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङाब्लासिनो गुबुन गुबुन बाथ्राफोरखौसो बुंनानै हान्थि फैबाय अनसाय बिथांखि जायफोर बिटिआरजों जेबो सोमोन्दो गैयै बाथ्राफोरखौ बुंनानै थगायनो नागिरदों नाथाय बेनि उल्था रायजो राजाफ्रा जेरावबो लामा सामा दखान साहा गला फिन प्रमद बर'खौ हाथाव खालामनानै बिटिसिखौ बासाव होननाय बायदि हाग्रामा महिलारि बिथांखौनो फिन लाबोफिननांगौ होनाबो बिथाङाबो गोख्रों रावजों समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। मैया चिरां जिल्लानि बिजनियाव बिटिआर सरकारनि सिङाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया आबुङै 3 बोसोर सरकार सालायनायखौ लोब्बा लाखिनानै मोनसे गेदेरथार गोजोन फालिथाय सान खुंफुंलाङो आरो बेवहाय बाहागो लानायनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरआव 3 बोसोरनिफ्राय गोजोन फैबाय जौगानायनि गोदान मोनसे आगान होबाय बे बिटिआर ओनसोलखौ गहपुरसिम सिमा बारायबाय बावैसो साननि सिगाङावल' बिटिआरनि थाखाय 500 कोटी रां हरबाय होनाबो बिथाङा सुलुङाव फोरमायो। लोगोसे बिथाङा बुङोदि थांनाय बिटिआर सरकारा 3000 कोटी रां दाहार दोनलांनाय रांखौ खमायै आथिखालाव 12000 कोटील' खालामनाय बाथ्राखौ फोरमायनायजों लोगोसे गोदोनि बिटिआर सरकारा बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन हारि सुबुंफोरनि गेजेराव सोमोन्दोफोरखौ सिफायदोंमोन होनाबो बिथां रोखा रावजों फोरमायो। मैया बर' थुनलाइनि बिथिङाव मोनसे गोग्गाथाव रादाबखौ नन्देस्वर दैमारि बिथाङा लानानै फैयो। जेब्ला बर' रावा 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्डनि गेजेरजों भारत संबिजिरनि 80 फारियाव सोसनजायो अब्लानिफ्रायनो बर' राव थुनलाइनिफ्राय भारत सरकारनिफ्राय थुनलाइयारि बान्था थामहिनबा साहित्य एकाडेमिखौ मोनबोगासिनो थानायखौ जों बयबो मोनथिगौ। थिग बेबायदिनो देग्लायबो थामहिनबा 2023 मायथाइनि थाखाय नन्देस्वर दैमारि बिथाङा जिउ लामानि दाखोन मुंनि सुंद' सल' बिजाबनि गेजेरजों भारत हादरनि हादोरगिरिनि आखाइनिफ्राय साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हायो होनना सुलुंनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे बिथांनि बेबायदि बान्था मोननायखौ बर' थुनलाइ आफाद लेङाइ आफादगिरि प्रशान्त बिथाङा दुंब्रुद गोसोजों बरायनायखौ जोङो नुनो मोनो। मैया क'क्राझारनि बागानसालियाव बाथौ ट्रेडिशनेल बाथौ थानसालिखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन अशोक सिंघाल आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांमोना। लोगोसे बेवहायनो मोनसे मख'थावना बाथ्रादि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर' हारिनि हारिमुजों लोब्बा गोनां गामसाखौ गाननानै आर'नाइ लानानै बे हाबाफारिखौ जोबोरैनो मेहेरगोनाङै मावफुंलाङो होनना सुलुङाव फोरमायो। थारैनो दाउद इब्राहिमनि बाथ्राखौ भारतनि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरनि सुबुंफोराबो प्राय मोनथिगौ होनना आं सानो। मानोना बिथाङा 1993 मायथाइयाव मुम्बाइआव गाग्लोबनानै खमैबो 1000निख्रुइबो गोबां सुबुंखौ जोखोम खालामनानै आरो 250 सुबुंखौ फोथैनाय जाथाया दिनैसिमबो भारत हादरनि मोनसे जारिमिन जानानै दङ। आथिखालाव बिथांखौ जुदिअ पाकिस्तान हादोरा रोखा खालामनानै खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायनानै होआखै अब्लाबो थांनाय रबिबारै बिथांखौ बिस दौनानै पाकिस्ताननि मोनसे हस्पिटालाव थिसननाय जादों होनना खौरां बिजोंफोरनिफ्राय गोसारनायखौ जोङो नुनो मोनो। लोगोसे खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला एनआईए आ चार्जशीटआव ओरैबायदि फोरमायदों दि दाउदनि बिनानाव हासिना पारकारनि फिसाज्ला आलिसाया दाउद इब्राहिमआ नैथि बिसि दङ आरो बिथांनि मुङानो जादों मेजाबिन। आरो लोगोसे बिथाङा 3 फिसाजोफोरबो दं होनना बिथांमोनखौ ओरैबायदि फोरमायो मारुत मेहरिन आरो माजिया होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा फोरमायनायखौ जोङो नुनो मोनो। मोननैसो सोमोनांथाव रादाब थांनाय समबार खालारखालि उत्तर प्रदेशनि कानपुराव सासे तान्त्रिक अजाया खिन्थानाय लेखा सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'खौ बुथारनानै बिनि लिभारखौ जानायनि दायाव 4 सुबुंखौ जिउ जोबजासिम साजा फोसावनानै जेलाव जोबनानै दोनहैनाय बाथ्राखौ सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला बिथांमोना 2020 मायथाइयावनो बे गथ'खौ बुथारदोंमोन सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं मैया गाजियाबादाव सासे 52 बोसोर बैसोनि शान्तिपुर मुंनि सासे बिसिखौ फिसाय धरमबीर मुंनि सासे सुबुङा गावनि सिखाजों दानथार। सुलुङाव पुलिसा फोरमायनाय बादिब्ला फिसाय धरमबीर बिथाङा जेब्ला साहा लोंनो होनना बुंदोंमोन अब्ला बिसि सुन्दुरि बिथाङा बुंदोंमोन दि साहाया 10 मिनिट लेट जागोन होनना बुंनायावनो रागा जोंनानै दानथार होननाबो पुलिसा सुलुङाव फोरमायो। हरै ताइवानाव सासे 29 बोसोर बैसोनि आइजोआ साहा बिलाइखौ दै होआलाबासिनो सानसेयाव खेबनै जायै जोबथायाव उदै साना बिखुं सानाय बायदि जानानै लोमजा साजा जायो अब्ला डक्टरनियाव थांनो गोनां जायो आरो बेरामिखौ जेब्ला आनजाद नायनानै अपारेशन खालामो अब्ला उदैयाव गासै 30टा किडनि स्टनखौ मोननो हायो होननाबो सुलुङाव फोरमायो। हरै हावलिनि राग फुजानि लटारियाव सासे इ-रिक्सा सालायग्रा राजु साहा मुंनि सासे सुबुङा गावजे 19 लाख रांनि XUV 700 मुंनि गंसे गारिखौ मोननो हादों बेखौ मिन्थियाखैमोन होनना सुलुङाव फोरमायो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गावनि बिनानावनि हाबानि थाखाय हाबा हुखा मावैनो लटारिनि टिकेटखौनो बिथाङा नायनो बावगारदोंमोन होननाबो सुलुङाव फोरमायो। नाथाय जेब्ला बिथाङा गावनि लटारिखौ टिकेटनि नाम्बारफोरखौ मिलायै नायो अब्ला गोरोबनाय मोननानै बागदावखाङो होननानै सुलुङाव फोरमायो। बेजों लोगोसे आंनि दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला आरो मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।